गिबियावनो बयखौबो गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो साफ्रोमनाबो गोदान बोसोरा मोजाङै मोजां बारलाङो। लोगोसे दिनैनि खौरांखौ जागायदिनि। आसा खालामो खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं। क'क्राझार मेडिकेल कलेजखौ मैया बेखेवनानै होबाय हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ। मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों बे मेडिकेल कलेजखौ बेखेवनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो एमएलए लरेन्स इस्लारिआ बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि थांनाय 36 बोसोरनि सिगां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गासै 92 दाबिनि बिलाइखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनो गथायदोंमोन। बैफोर दाबिनि गेजेराव क'क्राझाराव गंसे मेडिकेल कलेज लुफुंनायनि दाबि दैखांनाय जादोंमोन आरो दायो बड'फानि बे दाबिया मोगथाङाव महर मोनबाय होननानै बिथां लरेन्स इस्लारिआ फोरमायना होदों। फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय क'क्राझार मेडिकेल कलेजनि थाखो फोरोंथाय होनाया जागायजेनगोन होननानै मिथिहोयो। लोगोसेयैनो क'क्राझार मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनिफ्राय साखाथि ओनसोलनि रायजो राजाफोरा खाबु गोनां जागोन होननानै बिथां एमएलए लरेन्स इस्लारिआ बुंबावो। बे हाबाफारियावनो बाहागो लानाय क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआबो बैफोरनि सोमोन्दै फोरमायनानै होबावो। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय हसं बरगुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मैया एबा 14 एप्रिलखालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों बर'नि आंगो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै बरायनायजों लोगोसे डक्टर बि.आर. आम्बेदकारनि जोनोम सानखौबो फालिनाय जायो। बिथां डक्टर बि.आर. आम्बेदकारनि जोनोम सान फालिनायाव आलारि बाथि फोजोंनानै बिकेडब्लिउएसि सिइएम मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बिबार बावजेनो। हाबाफारियाव बाहागो लायो एमएसिनि इएम मलेन्द्र नार्जारि, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफोरनि गासै दैदेनगिरिफोरा बाहागो लायो आरो बिकेडब्लिउएसि सोलोंथाइ बिफाननि इएम अनिल बसुमतारी बिथाङाबो बाहागो लायो। बे हाबाफारियावनो सानजारि नोगोर बैसागु बरायनाय फोरबोनि आफादनि फिरफिला बिरहोयो सानजारि नोगोरनि बैसागु बराय फोरबोनि आफादगिरि नाथुराम बसुमतारी बिथाङा। लोगोसे दख'रानि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बिबुंगोरा ब्रिदुल बसुमतारी आरो जर'खा गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिकेडब्लिउएसि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी। लोगोसेनो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। आसामनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। गुवाहाटीआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मैया एबा 14 एप्रिलखालि आसामनि बिहु मोसानायखौ गिनिज बुकआव मुं सोसननानै होनाय फोरमान बिलाइखौ गथायनानै होयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय गासै 11,000 मोसाखावरिफोरा बाहागो लानानै गाहाय मन्थ्रिनो बिहु मोसानानै दिन्थिदोंमोन। बेजों लोगोसेनो आसामनि जौगानायनि थाखाय गोबां बिथांखिफोरखौ गाहाय मन्थ्रिया बेखेवनानै होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ बावहरनायजों लोगोसे बे मोननैसो गोजोनथाव खौरांखौ फोसावना होनाय जाबाय। गोजोन्थों।